खौरांफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर जथायनानै होनो लानाय जादों दा बे खौरांफोरनि गेजेरावहाय नोंथांमोना माखौबा मिथिखानाय दङब्ला स्किप खालामनानै बारलांनो हानाय जागोन दा बेवहाय गासै मोनबा खौरां दङ नोंथांमोना बेवहाय फारि फारि नायलांदो दा बेवहाय फार्स्टआव नुनो मोननाय जादों जे भारतआव स्पेसियेल ट्रेना 12 आगष्टसिम खारलांगोन होनदों बा सोलिगोन होनदों आरो गुबुन गुबुन सरासनस्रा ट्रेन जेरै मेल एक्सप्रेस बायदिफोरा बै सानसिम बन्द थागोन होनना बुंदों हथात स्पेसियेल ट्रेनानो 12 आगष्टसिम सोलिबाय थासिगोन नेक्स्टआव दङ नाम्बार 2 भारतआवबो कभिड-19 नि फाहामथायाव मदद खालामग्रा मुलिखौ होजेनबाय होननानै बुंदों दा बे मुलिया जादों होनदों रेमडेसिविर बेखौ सिगाङावबो फोसावखानाय जादों नोंथांमोना नुगासिनो दङ दा बेखौ भारतआव हायद्राबादनि ड्राग मेकार कम्पानि हेटेर'आ जेनेरिक खालामनानै कभि4 मुं होदेरदों आरो दा बेखौ भारतनि गासै मोनबा रायजोफोराव होजेनबाय होननानै बुंनाय जादों दा बैफोर रायजोफोरानो जादों हायद्राबाद दिल्ली गुजरात महाराष्ट्र आरो तामिलनाडु दा बे मुलिया कभिड-19 नि रोगिखौ रिकभारि खालामनायाव थोजासे मदद होयो होननानै बुंदों लिंक दं डिसक्रिप्शनाव नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायफिननो हानाय जागोन आसामनि कभिड-19 नि थासारि नाम्बार 3 आव मैया सानसेयावनो गासै 276 सा गोदान केस मोननाय जादों होनदों दा बेजों लोगोसे आसामाव गासै टटेल पजिटिभ केसआ 6646 सा जाहैबाय बिनि गेजेरावहाय रिकभारि खालामनाय अर्थात डिसचार्ज खालामनाया जाहैबाय 4033 सा जाफैबाय बिनिफ्राय एक्टिभ केस थानाया गासै 2601 जाना दङ थैनाया 9 आरो माइग्रेसन जालांनाया 3 दासिमबो दङ नेक्स्टआव दङ नाम्बार 4 ओइचएस फाइनाल रिजाल्ट 2020 नि फिथाइखौ 25 जुनाव फोसावबाय दा बे माखासे फरायसाफोरनि फिथाइफोरनि सायाव गोनो गोथो जानाय दङब्ला बिथांमोना चेकिं खालामनो हानाय जागोन दा बेखौ गाहायाव होनाय बायदि चेकिं खालामनानै थांनो नांगोन दा नोंथांमोनखौ गाहायाव होलांनायखौ नायलांगोननि मिजिंथिबाय दा बाहाय होनाय बादिब्ला मख'नाय बादिब्ला गासै जायफोर फरायसाफोरहा डाउट जादों बेखौ नोंथांमोना चेकिं खालामनो थाखाय एप्लाइ खालामनांगोन नों एप्लाइ खालामनो थाखाय 27 जुननिफ्राय एप्लाइ खालामनाय डेटआ स्टार्टिं जागोनदों आरो बिनिफ्राय लास्ट डेटआ 7 जुलाइआव जोबहैगोन नों बेलासिनि 5 बाजिहालागै नोंथांमोना नुनो मोनदों लास्ट डेटआ ओमफ्राय बिनिफ्राय फैसा जेनाखि डिप'जिट खालामनांगोन बेयो गासै लास्ट डेटआबो बै सानावनो जागोन जे 7 जुलाइआव बेनिफ्राय लास्ट डेट अफ डिप'जिट जायफोरा इ चालान खालामनो गोसो बेफोराव एक्सिस बेंकनि थ्रुयै जायफोरा खालामगोन बेफोरो 8 जुलाइसिमहालागै सोलिगोन होनदों बेनिफ्राय नोंथांमोनहा बेखौ गोबां गोनो गोथो दङबा नोंथांमोनहा मेलाव माखासे सुलाद लाहरनो हानाय जागोनदों नोंथांमोनहा मेलखौ नै बाहाय होनाय बादियाव नुनो मोननाय जादों मेलनि जेनाखि एड्रेस बेखौ नोंथांमोनहा बेवहाय जिमेलनि एड्रेसखौ लानो हानाय जागोन दा बे फाइलनिखौ आं नोंथांमोननि थाखाय लिंक होखागोन लिंकनि गेजेरजोंबो नोंथांमोना थांनो हानाय जागोन दा बाहाय चेकिं खालामनो थाखाय नोंथांमोनहा मोननै लिंक दं बा वेबसाइट दङ होनदों बे वेबसाइटफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों जे मोनसे जाहैबाय बयबो मिथिखागौ बेखौ www.essac.nic.in दा बेनि अनगायैबो गुबुन मोनसे होदेरबावनाय जादों बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे www.punariksan.in नोंथांमोना बेखौबो चेक खालामनानै लानो हानाय जागोन दा बेनि वेबसाइटनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जाखागोन नोंथांमोना बाहाय थांनानै खालामनो हानाय जागोन दा बेखौ नोंथांमोनहा जायफोर फरायसाफोरा चेकिं खालामनो गोसो नोंथांमोना बेखौ खालामनानै लाब्लानो जाबाय दा नोंथांमोनखौ आसा खालामो गाबोन अर्थात 27 जुनसिम नेनानै थाथ'गोन बिनिफ्रायसो बे वेबसाइटआ गेंगोन नोंथांमोना बेखौ खालामना लाब्लानो जाबाय डाइरेक्ट नोंथांमोना सार्च खालामनानैनो लानो हागोन essac.nic.in आव दा बिनिफ्राय नेक्स्टआव बारलांनोसै फैदो दा बिनिफ्राय दङ नाम्बार 5 आव अदेबानि बियो सिगांनिखौ दा रिभिउ खालामफिननाय बादि जादों दा बाहाय एसएसएलसि 2020 आव स्टार एबा डिस्टिंक्सन मार्क लाखिनो हानाय जायफोर फरायसाफोरा आसाम सरकारनि आनन्दराम बरुवा बान्थाखौ एप्लाइ खालामाखै दाबो एप्लाइ खालामनो हागोन दा बेवहाय लास्ट डेट गैथ'वा जेराव बे बोसोराव कम्पिउटारनि सोलाय 20,000 रां बान्थाखौ मख'नाय जादों डिसक्रिप्शनाव लिंक दं एभेलेबल एप्लाइ खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हानाय जागोन बेखौ गोबाङानो सोंथि खालामहरदोंमोन जे दासिम जोब्बाय नामा होननानै दा बिनि थाखाय बेखौ होफिनबावनाय जादों अदेबानि सिगांनिफ्रायनो जागासिनोखा 20 जुननिफ्रायनो बियो सोलिनानै दङमोन दा बेयावहाय नोंथांमोनहा मख'नाय गोनांदि नोंथांमोननि जायफोरा एप्लाइ खालामगोन बाहाय गासै नोंथांनि फरायनायनि डकुमेन्ट्सजों लोगोसे बेंक एकाउन्ट लोगोसे माखासे डकुमेन्ट्सफोर नांदेरगोन दा बेफोरखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव हाबोबानो एप्लाइ खालामनायनि सिगां नुनो मोनखागोन बाहाय गासैखौबो गावबागाव नायना लानो हानायनि गोरलै खाबु दङ दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन गुबुन गुबुन खौरांफोरनि थाखाय नोंथांमोनखौ उनाव भिडिअ नेनानै थागोन होननानै आसा थिबाय नायनायनि थाखाय साबायखर थाबाय एसेनोसै गोजोन्थों।